Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ। दा जोङो डिसकास खालामगोन ग्रेड 3 पोस्टआव डिग्री पासफोरनि बेनो जाबाय आपकामिं वेकेन्सि जेराव फैनो गोनां ADRE 2.0 22,000 वेकेन्सि नोंथांमोननि ग्रेड 3 हिसाबै ओके एन्ड बेयाव कम्पिउटार सार्टिफिकेट दं आरो खायसे गैया। दा गैयाब्ला बबे पोस्ट एप्लाइ खालामनो हागोन आरो थांनाय बारावहाय बबेयाव खालामनो हादोंमोन एबा साख्रि मोनदोंना मोनाखै बेनि सायावनो कम्पेयार खालामगोन। रिसेन्टलि आरो एडिशनेल लिस्ट होबाय बेनो जाबाय ग्रेड 3 पोस्टआव। दा बबेयाव सोर खालामनो हागोन खालामनो हाया जोङो नायनोसै अफिसियेल वेबसाइट थांगोन बेनिफ्राय जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। थ' साख्रिनि आरो गभर्नमेन्ट स्किम्सनि बागै नोंथांमोनाबो आपडेट मोनबाय थानो हागोन। बेनिफ्राय जों अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो मैया रिलिज खालामबाय बेनो जाबाय एडिशनेल लिस्टआवहाय रिलिज खालामबाय। स' खायसे खायसे पोस्टआव मोनदों बर'फोरा आरो खायसेयाव मोनाखै। स' बेनो जाबाय ग्रेड 3 ग्रेड 4 आरो लोगोसे नोंथांमोननि केटेगरि वाइसआव फैदों हमना ला। नोंथांमोना ग्रेड 3 हिसाबै खायसेयाव कम्पिउटार सार्टिफिकेट दं आरो खायसेयाव गैया बेयाव मोनबाय। एन्ड ग्रेड 4 पोस्टआवथ' कम्पिउटार सार्टिफिकेट नांखाया। स' नोंथांमोना इजिलि एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रानोखि ग्रेड 4 एप्लाइ खालामनो नेगासिनो दङ क्लास 8 पासनिफ्राय HS पाससिम नोंथांमोनाहाय ग्रेड 4 एप्लाइ खालामनो हायो केटेगरि 1 एन्ड 2 हिसाबै नोंथांमोना खालामनो हागोन। एन्ड बेयावबो थिग ग्रेड 3 आवबो स' नोंथांमोना ग्रेड 3 पोस्टआवबो मोननै केटेगरि थायो अके। दा जायफ्रा कम्पिउटार सार्टिफिकेट गैया जेबो टेनसन लानांगौ गैया नोंथांमोना 100% एप्लाइ खालामनो हायो इलिजिबल जायो नाथाय काटअफआ बेयाव गोजौ थाङो मानोना स' मेक्सिमाम जोंहा डिप्ल'मा गैया बेखायनो काटअफआ बेयाव गोजौ थाङो। नोंथांमोना मोजां फरायनांगोन आरो मोजां एग्जाम होनांगोन एन्ड स्किल टेस्टखौबो स' नोंथांमोना पास खालामनांगोन अके। एन्ड बेनिफ्राय स' जायफ्रानोखि कम्पिउटार सार्टिफिकेट दङ स' नोंथांमोना केटेगरि हमना ला एग्जाम्पल लाइक 3 आव होबाय केटेगरि 3 आवहाय बेयाव स' नोंथांमोना माखासे केन्डिडेट्सआ खम जायो नालाय स' बेयाव काटअफआ एसेल' खम थाङो बाट फ्राय गोरोबजोबो एसे खम बारा थाङो आरो बेयाव नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट गोनांफोराहाय मोननै पोस्ट एप्लाइ खालामनो हायो हमना ला केटेगरि 3 एन्ड 4 आवबो मोननैबो पोस्टआव नोङो इलिजिबल जागोन नाथाय जायफ्रा कम्पिउटार सार्टिफिकेट गैया स' मोनसे पोस्टआव एप्लाइ खालामनो हाया। बाट जेबो नङा स' नोंथांमोना थांनाय बाराव बेबायदि मोनदों जे जायफ्रानोखि डिग्री पास अके थ' नोंथांमोनाहाय केटेगरि वाइसआवसो एप्लाइ खालामनांगोन आरो बिनि फिसआ एसे आलदा आलदा जायो हमना ला 250 मोनसे पोस्टआव आरो बिनिफ्राय मोनसे पोस्टआव 250 जुदि मोननै खालामबा 500 नोंथांमोनाहाय पे खालामनांगौ जायो। एन्ड बेनिफ्राय मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे थांनाय बाराव जायफ्रा क्वालिफाइड जायाखै स' एग्जाम फिसखौ होना बुंदोंमोन जुदि रेजिस्टार दंखायोबा स' जायफ्रा फ्रेश केन्डिडेट नोंथांमोना एग्जाम फिसखौहाय पे खालामथारनांगोन बे खोथाखौ बुंदोंमोन। दा बे समजों लोगोसे मा जायो नोंथांमोना मिथिगोन। दा बेनो आरो जायफ्रानोखि डिग्री पास नोंथांमोनहा ओरैबायदि चान्सआ दङ बेयाव आं गासिबो क्लियार खालामगोन जे हमना ला सासेया हमना ला डिग्री पास थ' डिग्री पास बेनिफ्राय पोस्टआ ओंखारगोन बेनो जाबाय HS लेभेलनिबो ओंखारगोन एन्ड बेनिफ्राय डिग्री लेभेलनिबो ओंखारगोन स' बे मोननैबो पोस्टआव नोङो एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रा डिग्री पास HS पासनियावबो हागोन एन्ड बेनिफ्राय डिग्री पासआवबो नोंथांमोनाहाय हागोन। दा बेनो दा आपकामिं भेकेन्सिया हमना ला 22,000 फैनो गोनां दङ सेप्तेम्बराव डेट फिक्स खालामाखै नाथाय गोबां सर्सआ बुंनाय बादिब्ला 10 सेप्तेम्बराव एप्लाइ जानो गोनां आरो बेयाव जुदि एप्लाइ जामारोबा स' नोंथांमोननि एग्जामा हमना ला स' डिसेम्बर एबा नभेम्बराव जानायनि चान्सआ थाहैगोन। थ' बेनोमोन दिनैनि माखासे ग्रेड 3 नि आपडेट जेरावनोखि डिग्री पासनि गोबां कमेन्ट्स खालामो भिडिअ लाबो होननानै स' नोंथांमोना बेवहाय हमनो हाबाय। एन्ड बेनिफ्राय एग्जाम फार्स्टआव जायो फार्स्टआवनो एग्जाम जागोन आरो बे एग्जामाव स' नोंथांमोनाहाय नेगेटिभ मार्किं गैखाया अके नेगेटिभ मार्किं गैया। एन्ड बेनिफ्राय बे एग्जामा गासै 175 मार्क्सनि जायो एन्ड बेनिफ्राय स्किल टेस्टआव हमना ला स' नोंथांमोना 25 थाहैबाय अके अब्ला नोंथांमोनाहाय हमना ला ओरैहाय स' नोंथांमोना बेसेबां जाखो 200नि गासै टटेल मार्क्सआ थायो बे जाबाय नोंथांमोननि ग्रेड 3 हिसाबै। बेनिफ्राय केटेगरि वाइसआव लायो जुदि HS पासनि एग्जाम होगोनबा स' बेवहाय 150ल' एग्जाम जायो अके 150 एग्जाम जायो नाथाय डिग्री पासनिया थ' 175 नि एग्जाम जायो बेनिफ्राय एग्जाम पास जायोबा 1:2 नोंथांमोनखौहाय 5 लांनानै एन्ड बेनिफ्राय स्किल टेस्टआव नोंथांमोनखौ लागोन आरो बे स्किल टेस्टआव नोंथांमोननि टाइपिं टेस्ट बेनिफ्राय माखासे स्किल टेस्टखौ नायनाय जायो जेरैहाय एक्सेल सिट नायनाय जागोन स' बेबायदि टाइपनि MS वर्ड बेबायदि नायनाय जागोन स' नोंथांमोना बेखौ जाहाथे नेक्स्ट लेभेलाव भिडिअ नायो अब्ला स' नोंथांमोना बांसिन क्लियार जागोन एन्ड स्टेप बाय स्टेप आं नोंथांमोनजोंहाय लाना फैगोन। स' बेनोमोन नोंथांमोना नेदो 22,000आवहाय स' नोंथांमोना गैयाब्लाबो 10,000आवहाय ग्रेड 3 पोस्टआव थानायनि चान्सआ दङ।